माहारिनि दल संगठनफोरखौ लानानै बिथांमोना बानजायदों। बेवहाय जोङो UPPL हान्जानि जानानै आं बाहागो लाफैदों आरो जातीय दल संगठनफ्रा मा हास्थायदों बे गासै बाथ्राफोरखौ बेवहाय जोंबो बुजिनो फैदों आरो बेवहाय थानानै बेफोर बाथ्राफोरखौ जोङो मिथिबाय जे बयनिबो लुबैनाया एखे आरो बेवहाय आथिखालाव जे BTC ओनसोलावहाय मोननै लकसभानि गेजेराव क'क्राझारा लकसभाया ST जाबाय बेखौ बयबो गोजोननाय फोरमायदों आरो जोंनि हान्जानिफ्रायथ' जों बरायदों आरो 12थानिफ्राय 15था एसेम्बलि सेगमेन्ट BTC ओनसोलाव मोनदों बेबो जोंनि थाखाय खोब गोनां बाथ्रा। आरो उदालगुरिखौ लानानै जों बयबो कनसार्न जे उदालगुरिखौ जों बयबो हास्थायदों जे मोनसे BTC ओनसोलावनो एखुथायै मोनसे लकसभा समस्ति जानांगौ। दा आथिखालाव बे द्राफ्टआव फैयाखै बियो खिन्थु जों बयबो हास्थायदों बे मोनसे जानांगौ। दा जिहेतु इलेक्सन कमिसन अफ इन्डिया मोनसे रुल्सनि गेजेरजों डिलिमिटेसनखौ खालामनाय जायो आरो द्राफ्ट हगारखांनायनि उनावहाय बेवहाय क्लेम्स एन्ड अबजेक्टनि थाखाय 11 थारिखसिम जिहेतु 11 जुलाइसिम जिहेतु टाइम होदों। बे टाइमाव जों बुंदों जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनायखौ जों मोनसे रिप्रेजेन्टेसन हरनांगौ। दा बयबो बेवहाय एग्रि जादों जे हरनाया मोजां होनना। दा जों हान्जानिफ्रायबो जों बेखौ एग्रि जे लुबैनायखौ जोङो फोरमायनायावथ' जोंहा गोरोन्थि जाया जे जों जेखौ हास्थायदों जों बेखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन जों ज' हरनांगौ। बेवहाय जुदि लुबैनाय मथे फैयोबाथ' मोजाङानो जाबाय बे आरो। बेसेबां आसा बायदि दिउति नोंथांमोना सरकाराव आसायाथ' थागोन जों लुबैनाया जाहाथे जाफुङो बेखौथ' आसाया थाया होमबा 100% आसाथ' थागोन खिन्थु जों लुबैनाय बायदि बहा जाजोबनो। आं बुंदों मा इलेक्सन कमिसना गावनि रुल्स मथे बिसोरो डिलिमिटेसनखौ खालामनाय जागोन। आइनगत भाबै जिखिनि बेबस्थानि गेजेरजों जोंहा मोननायनि जग्य दङ जों जेसेबां रिप्रेजेन्टेसन होदों बे जुक्तिफ्रा जुदि गनायजायोबा जोंनि लुबैनाया जोंना जाफुंसारो। गतिके जोंहा मिजिं दङ जों जेब्लाबो आसाबादि जों आसाखौ खालामगोन जे जोंनि ओनसोलाव जों लुबैनाय बायदि जायोबा खोब मोजां आरो बेखौ जों हास्थायनानै दिनै बयबो सावरायलायनाय जादों। गतिके आथिखालाव बे डिलिमिटेसनखौ लानानै राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव जि नांलायलायबाय थानाय जादों बेखौ आं गोजोननाय फोरमायाखै जे बेवहाय जिहेतु मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबागाव लुबैनायखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन होनायनि मोनसे प्रक्रिया सोलिबाय थाखादों। बेवहाय गासैबो दल संगठनाबो गावबागाव रिप्रेजेन्टेसनखौ होबाय थानाय जादों। लुबैनायाथ' एखे दा बेखौ लानानै सोरबाया मावाखै सोरबाया मावब्रेबाय बिनि खोथायानो गैखाया जों बयबो एखे लुबैदोंबा बेखौ लानानै नांलायनांगौनि मा जुक्ति दं आं बेखौ जुक्तिखौ नागिरबाबो मोनाखै। गतिके मुल खोथाया जाबाय मा जे ट्राइबेलफोरनि राजनैतिक जि मोन्थाय बेखौ रैखाथि होनो थाखाय जि हास्थायनानै दिनै दल संगठनफ्रा दिनै खामानि मावदों बेखौ मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसननि गेजेरजों मोनसे प्रक्रियानि गेजेरजों हाइ अथ'रिटियाव बेखौ साबमिट खालामनांगौ आरो बे मथेनो जायोब्ला जोंनि थाखाय खोब मोजां। एबसुनि दैदेननायाव दिनै माहारियारि आफाद आरो एबसु आरो UPPL BPF बेवहाय दिनै नोंथांमोना मा सावरायखो? बेखौथ' आं अलरेडि होनबायानो जे आथिखालनि द्राफ्ट जि मोनसे इलेक्सन कमिसननि जि द्राफ्ट बेनि सायाव सावरायनाय जादों आरो BTC ओनसोलावहाय बे द्राफ्टआ जोंनि रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि जादोंना जायाखै जुदि जोंहा माबा मोनसे जुदि दंबावोबा बेखौ जों जयैनो इलेक्सन कमिसनाव जों रिप्रेजेन्टेसन होनो हायो नामा बे गासै बाथ्राखौ बेवहाय मोजाङै सावरायलायनाय जादों। बयबो मोजाङै बाहागो लादों सावरायनाया खोब मोजां आरो आं मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जयैनो इलेक्सन कमिसना जुदि रिप्रेजेन्टेसनखौ होयोबा नाथाय इलेक्सन कमिसनाबो बेखौ साननो बायदि सिन्थाखौ खालामगोन।